जे साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि जोनोम साना दिनैसो होननानै आं सानो आरो माने फोरोंगिरि सान होननानै माबा नालाय फालिबाय नालाय बेनिखायनो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनि जोनोम साना दिनैनो आरो साफ्रोमबो फोरोंगिरियानो गावखौ साननांगोन जे दिनै बे 5 सेप्टेम्बरा दिनै आंनि माबा मोनसे स्पेशल सान माने जर'खा सान होननानै सानना लानांगोन। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा भारतनि सानथौगिरिमोन जे बिथाङा फरायसाफोरखौ गोजौ थाखोसिम सोलोंथाइ होनो नाजानानै नैबे मोनसे समखौ थि खालामना गालांदों गाव थैनायनि उनावबो। थारैनो बिथाङा सासे मामोन भारतनि सानथौगिरिमोन। बिथाङा फरायनाय बिथिङावल' नङा राजखान्थि धोरोमारि समाजखान्थि सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङावनो आखा फाखामोन आरो मोनफ्रोमबो बिथिंखौनो गोजौ थाखोआव लांनायनि थाखाय अरायबो सानबाय थायोमोन आरो दा बे साननायखौ बिथाङा जाफुंहोनो हादों। दा बे जाफुंनाय सानखौनो दिनै जों गोसोखांनानै फालिबाय थादों नङा होमबा। दा बेवहाय माखासे गुमुरा बेनो जे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ मा मानसि मारमोन सोर मारमोन बेखौ जोङो दिनैनि दिनाव मिडिया ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो सुबुङानो मिथिखायो आरो जोंना दहाय जोंनि स्कुलनि जिएस बिथाङा सुंथाबैब्लाबो बिनि माखासे जारिमिनखौ फोरमायना होलांदों। दा बेवहाय आं इसेबां बुंसोनांगौ होनना सानाखै थेवब्लाबो जे बिथांनि दिनै गोसोखांथि सान हिसाबै बिथांखौ जे जोङो गोसोखांदों दा बेवहाय मा माखासे बिहोमा हाबनानै दं दा नैबे बाथ्राखौ जों एसे सिन्था खालामहरनो जों गावखौ एसे रियेलाइज खालामनो जे जोङो माबायदि जामारनांगौ फोरोंगिरि हिसाबै माबोरै जानांगौ आरो फरायसाफ्रा फोरोंगिरिफोरजों माबायदि सोमोन्दो थानांगौ बेनि सायावसो आं एसे बुंनो सानदों आरो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ सासे गुरु होनोब्ला जोङो मा गुरु होननानै मिथियो। गुरु माने धोरोम गुरु फोरोंगुरु समाज गुरु राजखान्थि गुरु नङा होमबा गुरु दा मोनफ्रोमनिबो बे गुरु आरो दा गुरु हिसाबै बिथाङा मा जोंनो भारत हादरनि थाखाय बिहोमा होलांदों नैबेखौ जोङो सिन्था खालामनि आरो दा बिथाङा सासे गिबिसिन भारतनिनो गोख्रों गोरों गोरा सुबुं हिसाबै गनायजायो जे भारतनि बिथाङा नैथि राष्ट्रपति जादोंमोन। गिबि लेङाइ राष्ट्रपति जादों बिनि उनावहाय सेकेन्ड टाइम बिथाङा नैथि राष्ट्रपति जादों। दा दिनै जोंनि भारत हादरनि राष्ट्रपतिया सोर हादरगिरिया सोर अनजालि फरायसाफोर सोर मिथिगौ ना दानि हादरगिरिया सोर माबे द्रौपदी मुर्मु ओमफ्राय सिगां जों जायनि जोनोम सानखौ दिनै फालिदों बैयो मामोन नैथि हादरगिरि जादोंमोन डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन। दा जों फैयो जे बिथाङा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा 1922 मायथाइनि 5 सेप्टेम्बराव जोनोम जादों आरो बिथांनि जायगाया जाहैबाय तिरुपति होननानै बुङो। तिरुपतिया थारमाने मोनसे तामिलफोरनि मोनसे माने बिराद सनमान गोनां जायगा आरो बिराद सनमान गोनां जायगा तिरुपतिया। दा बे सनमान गोनां जायगायावनो बिथाङा जोनोम जादों तिरुपति होननाय जायगायाव। बिथाङा तामिल न'खराव मोनसे ब्राह्मिन न'खराव जोनोम लादों। दा बिथाङा जोनोम लानायनि उननिफ्राय सोलोंथाइखौ बहा लादोंमोन बांसिन इंराजि स्कुलाव मिशनारि स्कुलाव बांसिन सोलोंथाइखौ लादोंमोन। नाथाय बिथाङा इंराजि स्कुलाव सोलोंथाइखौ लादोंमोनब्लाबो थारैनो बियो भारत हादरनि माखासे खान्थिफोरखौ माखासे हारिमुफोरखौ मोजाङै लांफालांनो होननानैसो स्टाडि खालामदों आरो मोजाङै स्टाडि खालामदों। दा जायनि थाखाय दिनै भारतनि गासै हारिमुफोरखौ आदर्शफोरखौ दिनै बिथाङा दिन्थिलांनो हादों आरो गावबो थैनायनि उनावबो सनानि हांखोजों लिरना दोनजादों। बे जाबायमोन सुबुंखान्थिनि बा सुबुं हारिनि जोनोम लानायनि उनाव मावनो गोनां हाबाफारि। दा जों बेबायदि जानो हागोन ना हाया डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बायदि जों जानो हागोन ना हाया। दिनै साफ्रोमबो फोरोंगिरिया मोनसे बिबार आरो कलम गंसेजों फरायसाफोरजों मान बावजाबाय। दा बेवहाय साननो हागौ बे कलमा फिसा आरो बे बिबारा फिसा आरो खागजनिसो बिदि साननो हागौ आरो ना। नाथाय बे बान्थाखौ मोननाय लोगो लोगोनो सासे फोरोंगिरिया बेसेबां दायित्व पालन खालामनांगौ बेसो आसल ओंथिया।
दा बिबार मोननाय लोगो लोगो बान्था मोननाय लोगो लोगो फरायसा फोरोंगिरि दायथ'आ बांसिन बाङो आरो दा बेनिखायनो जों साफ्रोमबो फोरोंगिरिया बेखौनो साननांगोन जे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ सासे मोजां फोरोंगुरुमोन दा बिथांनि आदर्श बायदि जों सोलोंनो नाजानांगोन साफ्रोमबो फोरोंगुरुआनो आरो फरायसाफोराबो मा खालामनांगोन जे फोरोंगुरुखौ फोरोंगुरु हिसाबै मानिलांनांगोन आरो जे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ जेब्ला गोबां समाजनि हादोरनि राजखान्थिनि सोलोंथाइनि खामानिखौ मावबोबाय मावनानै बिथाङा सासे मुंदांखा मानसि हिसाबै सिनायथि मोनबाय दा बे सिनायथि मोननायाव फरायसाफोरा हादोरनि माखासे सुबुंफ्रा माखासे गेदेमा सुबुंफ्रा बिथाङा जे एसेबां भारत हादरनि थाखाय बिहोमा होलांबाय दा बिथांनि थाखाय जोङो मा खालामनो हागौ होननानै सिन्था खालामदोंमोन अब्ला सिन्था खालामनानै सोंदोंमोन बिथांनियाव जे सार नोंथाङा भारत हादरनि थाखाय सिरि थागोन ना एफा गिदिर बिहोमा होलांबाय दा बे बिहोमा होनायनि बदलै बिथाङा मा लाखो दिनै जोंनिफ्राय अब्ला साफ्रोमबो फरायसाफोरानो सिन्था खालामदों सानदों जे बिथांखौ जों मा खालामनो हागोन बा बिथांनि थाखाय जों मा सन्मान होनो हागोन बे समाव सोंदोंमोन फरायसाफ्रा आरो मानसिफ्रा सोंदों मा सोंदोंमोन जे सार नोंथाङाथ' जोंनि थाखाय गोबां खामानि मावलांबाय अब्ला नोंथांनि थाखाय जों मोनसे स्पेसियेल दे पालन खालामनि मोनसे जर'खा सान जोङो फालिनि नोंथांखौ मान होनायनि नामाव बेबायदि होननानै सोंदोंमोन अब्ला बिथाङा मा बुंदों जे आं सासे मोजां फोरोंगुरु नंगौ थिगानो आंखौ नोंथांमोना मान होनो नागिरदों बेहाय आंहा बाजानांगौ गैया नाथाय आङो बेखौसो लुबैयो जे गासै हादोरनि भारत हादरनि गासै फोरोंगुरुफोरखौ मान होनायासो साबसिन जागोन होननानै आं बेखौसो सानो होननानै बिथाङा बुंदों अब्ला आंखौ मान होस्लायस्लाय आंखौनो मान होथों खिन्थु आंनि जायगायाव बे 5 सेप्तेम्बराव आंनि जोनोम सानखौ नोंथांमोना फालिनो नागिरदोंब्ला अब्ला बे 5 सेप्तेम्बर सानावनो नोंथांमोना गासै हादरावनो साफ्रोमबो फोरोंगुरुफोरखौ मान होनायनि मोनसे सम थि खानानै लादो आरो जोनोम सान फोरोंगुरुफोरनि जोनोम सान हिसाबै बेखौ फालिदो होननानै बिथाङा खावलायदों दा बेबायदिनो मोनसे समखौ बे स्पेसियेल सम हिसाबै दिनै जों मोननो हादों आरो दा ओंखायनो दा बेथ' जोंनि मोनसे एग्जाम्पल बिदिन्थि महरै थाबाय नाथाय बै बिदिन्थिखौ जोङो दिनै प्रेक्टिकेलि बाहायदोंना बाहायाखै फरायसाफोर प्रेक्टिकेलि बाहायदोंना बाहायाखै बेखौ जों नायनांगोन ना बाहायनांगौ दा दिनै नोंथांमोना दिनैहाय मा खालामबाय जे गासै फोरोंगिरिफोरखौ मान बावनो मोनसे सम लाबाय बे सानजों लोब्बा लाखिनानै मान बावबाय मान बावखांनायनि उनाव फरायसाफ्रा मा दायथ' थायो मा दायथ' थाबावो मा मावनो गोनां दं बुंनायसाय फरायसाफोर दे नोंसोरथ' दिनै बिराद मोजां समायना रमायना प्रग्राम खालामनानै बे फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान बावबाय बिनि उनाव नोंस्रा मा खामानि दं मावनो गोनां ना बे मान बावनायानो जोब्बाय ना जोबाखै नोंस्रा बांसिनसो खामानि मावनो गोनां जादों फोरोंगिरिया जेरैहाय नोंसोरो कलम गंसे होनानै बिबार बारसे होनानै मान बावनाय लोगो लोगो बांसिन हाबाया बारायदों दायथ'आ बारायदों बेबायदि नोंस्राबो बांसिन खामानिया बारायदों हाबाया बारायदों मा हाबा बारायदों जे नोंसोर बांसिन गियानखौ नाजावनो सोलोंनो बांसिन सम दिहुननांगोन बांसिन सम होनांगोन बांसिन गोसो होनांगोन आरो नैबेसो मोजां खामानि होननानै जों साननो हायो आरो दा थारैनो डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ सासे भारत रत्न मोननाय गिदिर सुबुंमोन गिबि भारत रत्न मोनजेननाय दा भारत रत्न होननाय लोगो लोगोनो रत्न बान्थाखौ ओरैनो मोननो हाया सोरबा रत्न बान्था मोननो नागिरोब्ला बे माबायदि जानांगोन नोंथांमोना बयबो मिथिखागौ ससियेल मिडियानि गेजेरजों नङा होमबा भारत रत्न हादोरनि रत्न बान्था माखौ होनो रत्न जायहा हादोरनि थाखाय थैसोम थामसोम मावनानै हादोरखौ जौगाहोनो हादों हादोरनि गासै थागिरिफोरखौ मोजां लामाजों दैदेननो हादों फरायनायानो जा धोरोमखान्थियानो जा आसार खान्थियानो जा रांखान्थियानो जा राजखान्थियानो जा मोनफ्रोमबो बिथिङाव जाया जौगाहोनो हादों बेबायदि सुबुंनोसो मा खालामनाय जायो हादोरनि मोनसे रत्न बान्थाखौ होनाय जायो बुजिबाय ना अब्ला बिथाङा मानि थाखाय रत्न मोनखो जे बिथाङा जे भारत हादरनि थाखाय एसेबां बिहोमा होदों बै समावथ' भारत हादराव फरायनायनि बेबायदि बारहावायानो गैयामोन दङमोन माखासे मिशनारि स्कुलफोर ख्रिस्टान मिशनारि स्कुलफोर दङमोन बेनिफ्राय भारत हादराव मोनसे माबा दंमोन बै ब्राह्मणफोरा गायसननाय मोनसे आश्रम बायदि स्कुल दङमोन आरो थारैनो बिमा बिफाया मा खालामदोंमोन बिनि बिमा बिफाया जाहैबाय बिफानि मुङा बिलास्वामी आरो सीताराम माता बिमाया जाबाय सीताराम माता दा बिथांमोना मा गावनि साबा फिसाफोर दंमोन बे जाबाय नैथि फिसा डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन नैथि फिसा
अब्ला बे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनखौ फोरोंनो थाखाय गोबां सिन्था खालामदोंमोन बे गथ'खौ आङो बबेयाव फोरोंनानै गोरों सुबुं खालामनो हागोन सिन्था खालामदों अब्ला बिमा बिफानि साननाय बायदिबा बिसोरो मिशनारि स्कुलाव इंराजि स्कुलाव सोनायनि मदानो गैयामोन आरो मतलबानो गैयामोन सोखायामोन आरो नाथाय डक्टर राधाकृष्णन सर्वपल्ली बिथाङा मा खालामदों बेनि उल्था मावदों माने बियो मिशनारि स्कुलावनो फरायनानै गोबां गियान आरजिदों फरायनायजों लोगोसे बियो गोबां धोरोम बिजाबबो फरायदों गोबां धोरोम बिजाबफोरखौ फरायनानै बियो मोजां गियान लादों आरो जेसेबां भारत हादराव धोरोम बिजाबफोर दङ बा भारतनि अनगायै गुबुन हादोरनिफ्राय जिखिनि धोरोम बिजाबफोर जोंनियाव इम्पर्ट जादों बेखौ बिथाङा फरायजोबनानै मोजां गियान लानो हादोंमोन आरो दा बिनि थाखायनो बिथाङा मा बयनिख्रुइ गुरु होननानै गनायजादों आरो दा गुरु होननाय लोगो लोगो जों मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन जे मोनसे सोदोब दङ जाय सोदोबा फंसेजोंनो गासिबो जोबजोबो बेनो जाहैबाय मा कला होननानै बुङो जों कला आर्ट ना जायहा आर्ट गैया जायहा कला गैया बे कला गैयाब्ला मानसिया मा जायो जेरावबो थांना थानो हाया आरो बेनिखायनो हिन्दीयाव मोनसे बाथ्रा बुंदों जिनकी कला है वो कहीं भी बनती है जायहा कला दं बे जेरावबो थानो हायो बयजोंबो मिलायना थानो हायो कला माने मा होनदों कला मिथिगौ कलाखौ माखौ होनो कला माने सोरबा साननो हागौ बे मेथाइ खनग्राखौल' साननोबो हागौ आरो कला माने सोरबा साननो हागौ बे माने सावगारि आखिग्राखौल' साननो हागौ आरो बेखौ होनाखै कलानि ओंथिया गासैखौबो गियाननि बाथ्राखौनो बुजायनाय जायो दा बेवहाय कला होनोब्ला सोरबा मेथाइ खननायजोंबो गोबां मुंदांखा खालामनो हागौ सोरबा सावगारि आखिनायजों गोबां मुंदांखा जानो हागौ सोरबाया आबाद मावनायजों दानाय लुनायजों गोबां मुंदांखा जानो हागौ ना सोरबाया राजखान्थिजों गोबां मुंदांखा जानो हागौ सोरबाया फोरोंगिरिजों गोबां मुंदांखा जानो हागौ बैफोर गासिबो मायाव गोलैयो मोनसे कलायाव गोलैयो गियाननि आखुथाय दा गियान होनोब्ला जों माखौ बुजियो बे क्लास 10आ गोदो बड' माबा साबजेक्टआव मोनोमोन मोनसे साबजेक्ट दंमोन आखल होननाय आरो ना दा दंना गैलाथाय मिथिला दा आखलखौ माजों रुजुदों दा बिमा बिफा गार्जेन नोंथांमोन आरो फरायसाफोर दा आखला जोंनिया मा मोनसे फिसा फिउस तार बायदि होनना बुंदों दा जोंनाव बे बिराद कारेन्टआव फांखा दङ साउन्ड सलायदों दा बिनि कानेक्सनाव मोनसे मा दङ जोंना बैयावहाय खाटाउनाव फिसा मोनसे खानायदों बायदिल' फिउस तार दं नंगौना नङा दा बे फिउस तारजोंनो जों गासै कारेन्टखौ सालायगासिनो दं रंजादों बाजादों दामदों देदों मोसादों ना नाथाय बे फिसा फिउस तारा एसेबां गिदिर बिबानखौ लानानै दं आरो दा बै फिउस तार जनाय लोगो लोगो बे गासैबो बिबाना जोंना फ्लप जाजोबगोन आरो गैया जागोन ना थिग बेबायदिनो मानसिनि आखला बिदिनो जुदि आखलखौ जोङो सोलोंनांगौब्ला मोनसे फिसा फिउस तारजों जों रुजुनो हायो फिउस तारा ओरैबायदि जानांगोन जायनि फिउस तारा जनाय बेखौ थार गज' होननानैबो जों बुंलाबायो ना बाथ्राया सैथो बे थारजों रुजु जायो फिउस तार गैया बेना दा बे ओंखायनो मा जोंना आखल होननाय लोगो लोगो फिउस तारजों रुजु जोंनि आखला ओरैबायदि जानांगोन नोंनि आखल दिन्थिनायाव रावहाबो खहा दाजाथों आनखि बयहाबो जौगाथों बेसो जोंनि मोजां आखल जेरैहाय फिउस तारा फिसाब्लाबो इसेबां लड लानानै गासै खामानिखौ मावफुंनो हायो मेसिनारि खामानिफोरखौ बे मेसिननि कारेन्ट दैथायनाय खामानिखौ मावनो हायो अब्ला बेबो जोंनाबो बिदिनो आखला बेबायदि आखुनि जानांगोन आरो अब्लासो जोङो मा खालामनो हागोन बुहुमाव सासे गेदेमा सुबुं जानो हागोन बुहुमाव सासे जोङो गुबुननो हेफाजाब होनो हानाय सुबुं जानो हागोन आरो जे बिथाङा 1909 मायथाइयाव माद्रासनि प्रेसिडेन्सि कलेजाव लेक्सारार मावदोंमोन सर्वपल्ली राधाकृष्णनआ दा बे समाव मामोन आं दहायनो बुंदों ना बिदि स्कुल कलेज बारा थिग गैयामोन मात्र कलेज दंमोन होनबा बिसोरो मिशनारिफोर गायसननाय माखासे कलेजफोर दंमोन आरो दा माद्रासाव बे लेक्सारार मावदोंमोन बे लेक्सारार मावनाय समाव बिथांनि दान बान्थाया बेसेबांमोन मिथिगौ ना दिनैनि गभर्नमेन्ट प्रिन्सिपालफोरनि दान बान्थाया बेसेबां सोरबा मिथिगौ बेसेबां जानो हागौ हा मिथिया ओरैनोथ' फंसे बाथ्राजों जों बुंनो हाया रावनाबो एखे नङा नालाय खमबाबो 1 लाखनिफ्राय 1 लाख खावसेनि खाथियाव दङ दानि दिनाव ना दा सासे एलपिनि मास्टारानो 60,000 मोनो 60,000 मोनो नङा होमबा दा बेबायदि बे कलेजनि प्रिन्सिपालफ्रा बेबायदि आरो 1 लाखनिफ्राय 1.5 लाखनि खाथियाव दं बै समाव बे डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनआ मा लेक्चारार जादोंमोन बे समाव मा मोनो दान बान्थाया खालि 36 रां 36 थाखाल'मोन 36 रुपिस बिथाङा जिखुनु खामानि मावदोंमोन बे समाव नाथाय बिथाङा बेजोंनो मा खालामदोंमोन बै समाव गावनि जिउखौ खुंनो हादोंमोन बेबायदि मावनायनि गेजेरजों खमबाबो बिथाङा 7 बोसोरसो सम बे लेक्चारार खामानिखौ मावनानै गोबां गुबुन आयदायाव बिथाङा स्टाडि खालामबावदों आरो
1975 मायथाइयावसो बिथाङा थैदों 17 एप्रिल खालि बिथाङा थैबाय दा थैबा बिथांनि बैसोआ खालि 86 बोसोर जादोंमोन 86 बोसोर दा दिनैनि दिनाव जोंथ' 86 बो जोरनाय नंला खोमा सोरबा बुंनो हागोन ना आं बेसेबां जोरगोन होननानै बुंनो हागोन हाया हानांगोन मानो हाया जानो हायो आजिखालि आर्टिफिशियेल जाबायना बानायनानैबो थांना थानो हायो आङो 80 बोसोर जोरथारगोन होनना बानायनानैबो थांना थानो हागोन आरो थैनायनि उनावबो गोथां खालामना लाबाय था 80 बोसोराव सेवहोबानो जाबाय देहाखौ बिदिबो हायो आजिखालि हायो ना हाया हायो नाथाय आनान गसाया जोंनो मोनसे थि सम खानानै हरदों बे थि सम बायदि बयबो थांखागोन आरो ना दा बिथाङा 80 बोसोर बैसो जानायाव 17 एप्रिल 1975 इं मायथाइयाव थैदों दा थैनायनि सिगां बिथाङा मोनसे बिराद गिदिर बान्था मोनलांबावदों दै मिथिगौ ना मा बान्था मोनदों टेम्पलेटन बान्था दा टेम्पलेटन बान्थाया ओरैबायदि बान्थानो बे बान्थाखौ जानला मोनला मानसिया मोननोनो हाया आरो मिथिबायना थैनायनि सिगां बे बान्थाखौ मोनदों थारमाने बेनि ओंथिया जाबाय मा टेम्पलेटन बान्थानि ओंथिया जाहैबाय जाय मानसिया स्वार्थ गैयालासिनो बयखौबो अननो हायो बयखौबो हेफाजाब होनो हायो स्वार्थ गैयालासिनो स्वार्थ माने मा मिथिगौ ना फरायसाफोर स्वार्थ माने मा मिथिया ओइ ओरै साइडआव मिथियो स्वार्थ माने मिथिया जाया गावनिखौल' सानग्रा जाय मानसिया माने स्वार्थ गैयालासिनो बयखौबो अननो हायो बेनोसो बे टेम्पलेटन बान्थाखौ होनाय जायो होनना बुंदों बुजिबाय दा ना टेम्पलेटन बान्थाया मा अब्ला बिथाङा मामोन डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा स्वार्थ गैयालासिनो स्वार्थ होनोब्ला जोंनि भारतआव माबायदि स्वार्थ लानांगौ भारत हादरा धोरोमनि स्वार्थ गैया जातिनि स्वार्थ गैया हारिनि स्वार्थ गैया रावनि स्वार्थ गैया पलिटिकेलनि स्वार्थ गैया खामानि मावनायनि स्वार्थ गैया नंगौना नङा आबाद मावनो गोसोबादि जाय जेरै हागौ एरै मावनानै जा मिथिबायना रोंनाय रोङैजों जेबो खोथा गैया नाथाय जापानाव थां नोंथांमोना जापानाव जाय BSc पास खालामगोन बिथांमोनासो आबाद मावनो मोनो मिथिबाय नाथाय इन्डियाआव बेबायदि जेबो स्वार्थ गैया दै बयबो आबाद मावनो हायो रोंबानो जाबाय आरो मावनानै दिहुनबानो जागोनबो आरो नाथाय बबेबा हादराव बिदि जालाबाया आरो नोंबा मा सिस्टेमजों मावदों जानानै जों थैलाबायबा नैबिदि आरो बे जाबाय स्वार्थ दा जोंनि भारतआव आबाद मावनायाव स्वार्थ गैया फरायनायावबो स्वार्थ गैया रावनिबो स्वार्थ गैया धोरोमनिबो स्वार्थ गैया जाय जेखि धोरोम लाया लाना थानो हायो जायखौ सेकुलारिज्म होननानै सिनायथि होदों ना अब्ला बे खामानिखौ बिथाङा मैखोमै मावनो हादों सोर मावदों डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन बिथाङा बेनिखायनो बिथांनो मा टेम्पलेटन बान्थाखौ होनाय जादों गोसोआव थागोन ना बेनिफ्राय मा बान्था होनदोंमोन टेम्पलेटन बिनि ओंथिया जाहैबाय मा स्वार्थ गैयै बान्था आरो अब्ला दिनै जों नोंसोर साफ्रोमबो फरायसाफ्रा बेबायदि जाहैनो हानांगोन आरो स्वार्थ गैयालासे गावनि हादोरखौ सिबिनाय न'खरखौ सिबिनाय समाजखौ अननाय ना बेबायदि जों जानो हानांगोन साफ्रोमबो गोरों गोरा सुबुं दा बेखौनो आं खावलायबाय आं दा गोलाव बिबुंथि होनो सानाखै दा आंनि बे सुंथाब बिबुंथियाव हयथ' अबेबा एसे एनै गोरोन्थिबो जानो हागौ नोंथांमोना एसे स्टाडि खालामना नायबानो जाबाय आजिखालि जेरावबो आखाइयाव मोनजोबखायो ना आरो फरायसाफ्राबो सिन्था खालामदो स्टाडि खालामदो आं साफा स्वार्थ गैयै सासे लिडार जानो हागोन ना हाया समाय लानांगोन दिनै नोंथांमोना मा खालामबाय फोरोंगिरिफोरनो जिखिनि बान्था होनानै मान बावबाय बे बान्था होनानै मान बावनायनि बदलै फोरोंगिरिफ्रा नोंसोरनो मा खालामदों बोर होदों ना दा बै बोरखौ लानानै बयबो गोसोआव मोनसे गोख्रों सानखांथिखौ लानांगोन जे आं सासे स्वार्थ गैयै लिडार जागोन बुजिबायना बे बाथ्राखौ गोसोआव लाखिदो दिनै बेनिखायनो आङो माखासे गोरोन्थिफोर जाबायबा आंनि माबा मोनगोन आसा खालामबाय आरो जिखिनि आङो बुंबाय बिनि गेजेराव जानायफोरखौ लानानै बाहायगोन होननानै आं मिजिंथिदों आरो गासै बेयाव नुजाफैनाय फोरोंगिरि सार मेडाम मिस लोगोसे गार्जेन नोंथांमोन आरो फरायसा गासैखौबो आङो आंनि बे बिबुंथिखौ खोनासंनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो बेखिनिखौनो आंनि बिबुंथिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों